bwsakni rugi no le doctor ni bithi bai bonaji bai phano hamroi mano phia chini wansok mung chini hamya wansok mung ni rugi no le जों बाके हामरoi माननाय फाइदिंखौ जों बनानो एग्जांपल बायखौनो बुजिनालिने दिनै हायाव जों जतनो साक साकनो तिप्रासा होनैनो गसेलाय दङ अमनो जिनि सिनेमों होनैनो जों गसेलायबै दङ फियाबा जों साक साकनो तिप्रासा हमफानो दिनै हायाव बिसिसि नायखांखौनो टाइटेल न तैयैबो जिनि सारने न तैयैबो जों क्लियर के ओ हामिया वान समंनो जों खिबै रसक माया खहायखौ जों नुगै दङ जिनि ब कायसा टाइटेल सि जिनि कायसा ब सारनेम सि ब जिनि सिनेमंया अमो जों आगे ब जों हामियाखौ वान सगै फायला हानो फिया तिनि हाय जरावो जराय बाक्सकेनो ओ हामिया वान समंनो जों खिबियै साकसानो तिप्रासासि जों जतनो सिनेमं कायसा सि होनैनो जों खैक्रमा कायसा होनैनो जों वान सगानि नाङै दंहा हाकेनो वान सगै तलक तलक नसों कुसु कावै दंहा फियाबा ओ जागाव फानो जों तिनि हायबो आसगनि ओंसया खहायके नुमा हायके ओङै दंखहाय मा दंगो बायके ओंखनो तिनि हायो जिनि ताखु प्रमेच्छरियां गन्दा तैसावो तकथारै बुथारजाहा ब खरकसा वालायबै दंमानि न गुबुन बर' वालायबै दंमानो खागानि थाङै बुजागलाहा बुजागमानि परेवा तियासार फायबै बनो सकागै रंइतलां थामनफोरनो सि गुबुननि दफारो सेबै नायबैसि बनो जे बुमानि बुबैसि कारेन्ट कक्संरो ख इनके वान सवै नायसिदि बुसक बुतसार खायबै ब बुसक बुकस्त खायबै ब कायसे इनोसेन्ट ओङै कायसे खागानि बैवालाय तमनो ताबु दितावलाय लेदि थांमानि जासि अमाय खिबुइसि तकथारैसि बुथारबायजो फियाबा जों तिनि हायबा नुगै दङ जिनि तिप्रा सजे तमने जागाव जिनि तिप्रा अल जिनि एडिसि एरिया बिसिस जों कायसा रिएक्शन रलायवानि नांमानि कायसा हमसां रे लिखायबै बै हाय गुबुन दफा हाया इलिगेलि आइनि बायरेव थाङै जों एसडीएम अफिसराव तख्रुनाय बाहाय भायलेन्स जों खाया जों गोसां गोसांखौ हमसां रे लिखायबैनो जों बनो जों रिएक्शन फुनुगानि नांमानि फियाबा जों नुखा किल्लाबा अमरपुर सिमिसि जों ससियेल मिडियानि सिमि बनो तैबै गन्दा चुसियानि तैबै चिनि परमेश्वरियां बुथारजामनो तैबैनो जास्टिस बा खादुमा जों रेलि खायमानि नुक्सिबो तै गुबुन आस गोबां मानो चिनि तिप्रासा एरिया गोबां मानो दङ फियाबा जों बनो तैबै जों खायमानि सि नुगिया बनो तैबै जों हमसां रेलि र गोजां गोजां खेनो डेमोक्रेसिनि जे आइनो दंमोन तैबै जों रेलि र खायमानि सि नुगिया ओङै दङ के तानि बाङै हाय ओङै दंला तानि बाङै अम हाय ओङै दं जों नुगो जों आगेबो नुगो बुसबो कतर कतर रेलि बुसबो हमसां रेलि ल खायलायमानि जों आगेबो नुगो फियाबा ताक निवले जिनि तिप्रासा खरकसा परमेश्वरि आंबो थाजामोन तैबले तानिबो हमसां रेलि गोजां गोजां के तानि रिएक्शन रया ओङै दंलाय जिनि बुबा ग्रा आगे सामा कक दङ yang side gi hangka yang side be reaction nang yang side hangka yang side be reaction nang samani tong ko bai kene sung react khai ni nang ko mai ki react khai kese I chini borok thamsak ngai tong ha chini borok I sak sak ne hamjagani sakni dofana hamjagani rungui tong ani rung sabai la I teibu bukha crack ngai phayo teibu unity ngai phayo phia ba tani protest bai rally khai mani ro tani tak phan sung nugya ngai tong Gawamano tibine tak budde saksano tiprasa nei wansok phanande tak budde title no tibide omahai je hamya age wansok tomono clear ke khagai mania kho sokmorui mania kho ngai tong kho ko o hamya wansok monolo bakhe sokmor nai bo sokmor ni nangai tong bakhe sokmor nai wansok mung sense ma khaisnai kaham wansok di ningle bhai wansok comment kai sai khana ro di